हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बिमिक्सा यूट्यूब चेनेलाव बरायबाय स' नोंथाङा दिनैनि भिडिअ मा भिडिअनि टाइटेलावनो नायनानै मिथिखादों बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला बेजों लोगोसे खाथिनि बेलनि आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनाव सिगांसिन सहैनाय बायदि दानिया फैदो लोगोफोर कान्थिलांसोनि दैबाज्रुमा बेसेबां समायना भिडिअखौ जागायनोसै कान्थिलांसोआव सौहैबाय जोङो फ्रि फ्रि अखा हाबाय थायो नै दालां बियो कान्थिलांसो कार्बि आंलं जों लाइन कलेजनि जानानै फैदों बिराद गोजान थाबायनांगौ माथो मेंलायलायबाय थाबायनो बारा हानाय नंला नै जायगायाथ' नायनो बिराद मोजां खिन्थु बिराद गोजान थाबायनांगौ माथो मेंलायलायबाय मोनफैहांबाय नै दैया एसे एसे गनाय नुदोंना बै खनायाव क्लास फ्रेन्ड बेफोरो जों कलेज जानानै फैदों गुड मर्निं जों नै गाखोदों बिराद गोजान थाबायबोनांगौ मेंलायलायबाय दानिया नायदो दैखौ जों बे दैयाव दा दुगैनायनोसै गोबां थान्दा बे दैया दुगैलायनो लुगैदों एसे दुगैनानै इन्जय खालामनो बारा दुगैया जों सानै साथामसोल' दुगैगोन थान्दा खालामनो दुगैगासिनो दं नै ओंखायनो आंबो एसे दुगैनो गोसो जानानै दुगैनोसै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां
दुगैदोंमोन बिराद गोजाङो माथो दुगैनो बिराद थान्दा दैया ओंखायनो बारा दुगैयाखै दसेल' दुगैबाय थ' नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन माबायदि जायगायाथ' जोबोद समायना थान्दा फैनानै नायफैनो हागोन नोंथांमोनाबो कांथिलांस' बुङो बेखौ